खुलुमबाय बे समाव दङ बडोलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं खोमथागोरा गयारि। खुलुमबाय बे समाव बडोलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं मिथिका नार्जारि। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। हाग्रामा महिलारिया इउपिपिएल बिपिएफ ज' जानायखौ लुबैया। जौ दखान खुलिनायनि समा बारायनाय नङा बुंदों हिमन्त। हानि न' सिगाङाव थानानै सावगारि लायोब्लानो 1.3 लाख रां मोनगोन। ओइचएस सेथि बोसोरनि सानखान्थि आनजादखौ फावसायदों। नगावआव 1 कौटि बेसेननि हेरेन जब्द खालामदों। मालिगावआव सासे सिनाय मोनै सुबुंनि सह' बोखांदों। गुवाहाटीआव मणिपुरनि सानै उदखारिखौ खादों पुलिसा। लामा जाब्रबथायाव डाम्पारजों सासे आइजोआ हुख्रेमजादों। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। हाग्रामा महिलारिया इउपिपिएल बिपिएफ ज' जानायखौ लुबैयाखै। बे बाथ्राखौ बुंदों इउपिपिएलनि आफादगिरि आरो बिटिसिनि चिफ प्रमद बर'आ। प्रमद बर'आ बिपिएफनि गाहाय हाग्रामा महिलारिखौ गोख्रों रावजों सावरायनानै बुंदोंदि हाग्रामा महिलारिनि बाथ्रा बुंनायफोरा जेबो बेसेन गैया। हाग्रामा महिलारिजों सिगाङाव खेबनै खेबथाम रायज्लायनाय जादोंमोन, नाथाय हाग्रामाया जोंजों मोनसे बाथ्रा रायज्लायो आरो मिडियानि सिगाङाव गुबुन मोनसे बाथ्रा बुङो। बेनिखायनो आं बिटिसिनि सुबुंफोरनि सिबिथायनि थाखाय गोब्राब राजखान्थियाव थांनो सानाखै। रायजोफोरनो सिबिथाय होनो थाखाय गोथार गोसो आरो गोथार साननायनि गोनां। बबेखानि हाग्रामा महिलारिहा बेसेबां गोहो गोनां राजखान्थिगिरि आरो समाजखौ बेसेबां मोजां मोनो बेखौ बिटिसिनि सुबुंफोरा थांनाय 17 बोसोराव नुबाय। बेनिखायनो दिनैनि सानाव हाग्रामानि साननाय हनाया आंनि थाखाय 1% जिंगा नङा। दा बिटिआरआव गोजोन फैबाय आरो गोजोनखौ अरायथा खालामनायानो जोंनि थांखि होननानै प्रमद बर'आ बुङो। गुबुन फारसे इउपिपिएल आरो बिपिएफ ज' जानायखौ हाग्रामा महिलारिया लुबैया होननानैबो बावैसो बिपिएफ दोलोखौ नागारनानै इउपिपिएलआव हाबनाय बिटिसिनि बारग' लेङाइ गाहाय खाम्फा बरगयारियाबो अजद होदों। हाग्रामाया इउपिपिएल बिपिएफ ज' जानायखौ लुबैया, बेनिखायनो हाग्रामानि सोलो बायदियैनो बिपिएफनि लाइमोन दैदेनगिरिफोरा बायदि बायदि बानबुंथि होना ज' जानायखौ सिमफायगासिनो दङ होननानैबो खाम्फा बरगयारिया बुंदों। बृहस्पतिबारखालि डिब्रुगड़आव जानानै थांनाय केबिनेटनि मेलाव माखासे गोनां थांखि लानाय जायो। हिमन्त बिश्व शर्मानि केबिनेटआ दखान गला आरो फालांगियारि फसंथानफोर खुला लाखिनायनि सायावबो गेदेर थांखि लायो। केबिनेट मेलनि उनाव गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया खौरांगिरि मेलनि गेजेरजों फोरमायथिनाय बायदिब्ला गुवाहाटी, डिब्रुगड़ आरो सिलचर नोगोरमायाव दानिफ्राय 24 घन्टा दखान आरो फालांगियारि फसंथानफोरखौ खुला लाखिनो हागोन। रायजोनि गुबुन नोगोरफोरा हरनि 2 रिंगासिम खुला लाखिनो हागोन। गामियारि ओनसोलाव हरनि 10 रिंगासिम दखान गलाफोरखौ खुला लाखिनो हागोन। फिसा फिसा खुसेरा फालांगिरिफोरनि आयखौ बांहोनो थाखाय बे थांखिखौ लानाय जादों होननानै गिबि मन्थ्रिया बुङो। बबेखानि गुवाहाटी, डिब्रुगड़ आरो सिलचराव हरनि 2 रिंगासिम जौ दखान खुला लाखिनो थाखायबो केबिनेट मेलाव थांखि लादों होननानै गिबि मन्थ्रिया खौरांगिरि मेलाव बुङो। नाथाय जौ दखानफोरखौ 2 रिंगासिम नङा, सिगांनि सम बायदिनो 10 रिंगायावनो बन्द खालामनांगोन होननानै खौरांगिरि मेलनि दान्दिसे उनावनो एबा हरनि समावनो गिबि मन्थ्रिया ससियेल मिडियानि गेजेरजों फोसावफिनदों। मख'नो गोनांदि गामियारि ओनसोलाव हरनि 10 रिंगासिम, गुवाहाटी, डिब्रुगड़ आरो सिलचराव 24 घन्टा आरो गुबुन गुबुन नोगोराव हरनि 2 रिंगासिम दखान गलाफोरखौ खुला लाखिनो हागोनब्लाबो जौ दखानखौ 10 रिंगायावनो बन्द खालामनांगोन। बबेखानि दखान गला खुलिनायनि समखौ बारायनाय जादोंमोनब्लाबो लेबारफोरनि खामानि मावनायनि समखौ बारायनाय जायाखै। लेबारफोरखौ सप्तायाव 48 घन्टानि बांसिन खामानि मावहोनो हानाय नङा आरो मोनसे शिफ्टआव 9 घन्टानि बांसिन खामानि मावहोनो हानाय नङा। रायजोनि लाख लाख निखावरि सुबुंफोरनि थाखाय गाहाम खौरां। बे मोजां खौरांखौ होदों गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया। गिबि मन्थ्रिया सोरखारि न'खौ लाना गेदेर बाथ्रा फोसावदों। हानि न'नि सिगाङाव थाना सावगारि सेबखांब्लानो मोननो हागोन सोरखारनिफ्राय 1,30,000 रां। PMAY नि न' लुनो थाखाय मोनगोन बे रांखौ। मख'नो गोनांदि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया मोनसे मिशन लानानै ओंखारदों। बे मिशनानो जादों सदियानिफ्राय धुबुरीसिम आसामाव गासैनिबो न'खौ पाक्का खालामनाय। रायजोआव गंसेबो हानि न' थानाय नंला। दानिफ्राय हानि न'नि सिगाङाव थाना सावगारि सेबखांना हरब्लानो न' लुनो 1,30,000 रांखौ मोननो हागोन। 1 रांबो
बाहायालासे बेंक एकाउन्टआव मोनगोन 1,30,000 रांखौ। सोरखारि न' होनायनि मुङाव सोरबाफोर 1 रां लायोब्लाबो जोबथेसालियाव थांनांगोन होननानैबो गिबि मन्थ्रिया गोख्रों रावजों हुमखि होदों। नोंथांनोबो सोरखारि न' नांगौ नामा? एबा नोंथाङाबो सोरखारि न' मोनाखै नामा? मोनाखैब्ला जिंगासिनो नाङा। दानिफ्राय जोबोर गोरलैयै सोरखारि न' मोननो हागोन। मोनफ्रोमबो निखावरि नखरा सोरखारि न' मोनगोन। बिनि थाखाय साखाथिनि जिबिका साखिजों कन्टेक्ट खालामनांगोन आरो जिबिका साखिखौ न'आव लिंहरनानै हानि न' सिगाङाव थाना सावगारि सेबखांजाना सोरखारि न' मोनि सुबुंफोरा गावबा गावनो सावगारि सेबखांना जर'खा पर्टेलनि जोहै सोरखारनो हरनो हागोन। बेनि उनाव भेरिफिकेसन जागोन आरो सोरखारि न' मोनथावना सुबुंफोरा PMAY-नि न' लुनो थाखाय 1,30,000 रांखौ मोननो हागोन। आसाम स्टेट स्कुल एडुकेशन बोर्ड सुंद'यै ASS-EB आ गासैबो मोजाङैनो सोलिगासिनो दङना? बेयो मोनसे गेदेर सोंथि। मानोना बर्डनि बानजायनायाव दिनै 21 मार्च खालि खुंनो गोनां HS सेथि बोसोरनि सानखान्थि आयदानि आनजादखौ फासायदों। सोंथि बिलाइ लिक जानायनि जाउनाव थिखानाय गैयि समनि थाखाय फासायनाय जादों HS सेथि बोसोरनि सानखान्थिनि आनजाद। बर्डनि आनजाद सामलायगिरि एबा इनचार्ज कन्ट्रलार अफ एग्जामिनेशना मोनसे नटिफिकेशन जारि खालामनानै एंगार हायै जाहोननि थाखाय HS सेथि बोसोरनि सानखान्थि आयदानि आनजादखौ थिखानाय गैयि समनि थाखाय दोनथ'नायखौ फोसावदों। बेजों लोगोसे उननि समाव HS सेथि बोसोरनि सानखान्थि आयदानि आनजाद खुंनाय खालारखौ फोसावफिननाय जागोन होननानै बर्डआ बुंदों। मख'नो गोनांदि जुथाइ बर्डआ आनजाद खुंनाया बेनो गिबि बोसोर। HS सेथि बोसोरनि आनजादा थांनाय 6 मार्च खालि जागायदों आरो 29 मार्च खालि जोबगोन। बेखौबो मख'नो नांगोनदि सोंथि बिलाइ लिक खालामनायाव लोब्बा थानाय सुबुंफोरखौ गोख्रों साजा होनो आरो फासायनाय आनजादखौ थाबैनो खुंफिननायनि राहा खालामनो थाखाय दाबि खालामदों सौद' असम सन्मिलित शिक्षक मंचआ। मोनसे गोख्रों अपारेशन खालामनायनि गेजेरजों आसाम पुलिसआ सासे ड्राग्स फालांगिरिखौ हमना गासै 410 ग्राम हेर'इन जब्द खालामनो हादों। मिन्थिनो हानाय बादिब्ला खौरां मोननायनि उनाव सोरखारि मावफारियाफोरा गेरिकी ओनसोलाव गंसे गारिखौ लाखिना सिग्रोमनायाव ड्राग्सखौ हमनो हादों होननानै पुलिसआ फोरमायथिदों। बेनि अनगायैबो जब्द खालामनाय ड्राग्सखौ हाथाइनि बेसेनाव गासै 1 कौटिसो बेसेननि जागोन होननानैबो रिपर्टआव बुंदों। आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बे जाफुंसारनायाव आसाम पुलिसखौ टुइटारनि गेजेरजों गाहाम हामलायथिनायखौ नुनो मोननाय जादों। बावैसो सिगां 16 मार्च खालि श्रीभूमियाव 24 कौटि बेसेननि जाबा टेब्लेट बोखांनो हानायनि उनावनो बे जाफुंसारनाया फैदोंमोन होननानै पुलिसआ फोरमायथिदों। मालिगाव ओनसोलनि मोनसे ड्रेननिफ्राय शुक्रबार फुंनि समाव सासे सिनाय मोनि सुबुंनि गोथै सह बोखांनो हादों। गोथै सहखौ मालिगाव सेन्ट्रेल गोथानगर रेलिय' कअपारेटिभ साखाथिनिफ्राय बोखांनो हानाय जादों होननानै पुलिसआ फोरमायथिदों। बे जाथायखौ बिथा खालामनानै नायबिजिरनायाव माखासे दुथांफोरा बुथारनानै सुबुंनि सहखौ नालायाव गारनानै दोनफैदों होननानै पुलिस रिपर्टआव फोरमायदों। बेनि अनगायैबो जिउ गोमानाय सुबुंनि सिनायथिखौ दासिमबो रोखायै मिथिनो हानाय जायाखै। बबेखानि पुलिसआ जाथायसालियाव नुजाथि हैनानै बे जाथायनि सायाव गोख्रोङै नायबिजिरनायखौ जागायबाय। गुवाहाटी पुलिसआ गरसुक ओनसोलाव मोनानि समाव अपारेशन खालामनानै मणिपुरनि सानै उदखारिखौ हमदों। हमजानाय दायनिगिरिफोरखौ फारियै मेचनाम बुंगसौबा आरो धेसमा इबमसा होननानै सिनायथि होनाय जादों। मिन्थिनो हानाय बादिब्ला सानैबो उदखारिफोरखौ गावसोरनि रायजोखौ नागारनानै गुबुन जायगायाव थांनो नाजानाय समाव इन्टारस्टेट बास टार्मिनेलनिफ्राय हमनो हादों होननानै फोरमायथिदों। बे अपारेशनखौ सानथाम खालामनायनि उनावसो बिसोरखौ खानो मोननाय जादोंमोन होननानै पुलिसआ रिपर्टआव रोखायै बुंथिदों। बेनि अनगायैबो बिसोर सानैखौ गांलेफा कमिउनिस्ट पार्टीनि गोख्रों केडारमोन होननानै फोरमायदों। लोगोसे सानैबो हाथियार फालांगि खालामनाय, रां दाबिनाय, लांखारनाय आरो बुथारनाय बायदिफोरजों सोमोन्दो दंमोन होननानै नायबिजिरनायनि गेजेरजों मिथिमोननाय जादों। दासान्दि पुलिसआ बिसोरनि सायाव आरोबाव गोख्रोङै नायबिजिरनायखौ जागायो। खोला कामरुपनि सयगावआव शुक्रबारखालि गोख्रैथियै खारनाय गंसे डाम्पारा गंसे बाइकजों सौग्रावनायाव सासे आइजोआ गोब्राबै जोखोम जादों। जोखोम जानाय आइजोखौ राबिया बेगम होननानै सिनायथिदों। मिथिनो हानाय बायदिब्ला राबियाया गावनि फिसायजों दान मोनसे खावसे फिसाखौ लानानै पालसार बाइक AS25S 3514 आव गाखोनानै गुवाहाटी फारसे थांबाय थानाय समावनो एखे दिगजोंनो खारबोनाय AS01RC
3635 गंसे डाम्पार गारिया बिसोरखौ सौख्रांफैदों होननानै फोरमायथिदों। सौख्रांजानानै बाइकआव गाखोनाय गासैबो सुबुंफ्रा लामा गेजेराव गोग्लैनायनि उनाव डाम्पारा राबिया बिगौनि साजों खारलांदों होननानै रिपर्टआव फोरमायथिदों। बे जाब्रबथायाव फिसाय आब्दुल हई आरो बिसोरनि उन्दै फिसाज्लाया खुनुरुखुमै रैखा जायो। बे जाथायनि उनाव थागिबि सुबुंफ्रा जाथायखौ नुनानै रागा जोंखांनानै राजा लामाखौ माखासे समहालागै होबथानानै लाखिदोंमोन। बबेखानि जाथायसालियाव दसे समनि गेजेराव सयगाव पुलिसा नुजाथि हैनानै दुंहाव थासारिखौ सामलायहोयो। बे समाव गोब्राबै जोखोम जानाय राबियाखौ फाहामथायनि थाखाय गंसे हस्पिटालाव एडमिट खालामनाय जायो। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों। गोजोन्थों।